Hey guys, sang muni boro nonton kang muni boro फिसा channel kan je बरायबावनाय थाबाय बुहुद दिननि उनावहाय दिनैसो आरो लोमजाबाय थादोंमोन नालाय ओंखायनो आङो भिडिअ बनायाखैमोन ओमफ्राय दिनै भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय आरो नै दख'ना गाननानै दङ दिनै खाथि गासा फुजा नालाय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो बेखौनो भिडिअ बानायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा दिनै नायजोबबानो जाबाय थाइगिर दाननानै नै आथा नांजोबबाय आखाया गोसोम गोसोम नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम ना मा होनो गाइस नै आंनिया जगार खालामना लाखाबाय बे थाइगिरखौ सुनानै लाखाबाय आङो दाननानै बे थाइगिरा नांजोबनानै आखाया गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय थालिर एसे हाना लाबाय ओमफ्राय गय थाइसे फाथै मोनसे हाना लाबाय आरो ओमफ्राय नै खोथाया मा जाखो थालिराहाय मोनहैयासैनो आरो ओमफ्राय हाथायावबो थांनो सोलाबाखै नालाय ओमफ्राय थालिर गोमोनखौनो मोनासै गोथांखौनो होनांसिगोन आरो उफाय गैया लोगोफोर मोनहैयासै नालाय मा खालामनो हाथायाव थांनो मोनासै ओमफ्राय नै जगार खालामनांगोन आं बाथौबो लिरनानै लाखाबाय आसिन मासनि लास्ट थारिख आरो आसिन ओमफ्राय गाबोन कार्तिकनि 1 थारिख कार्तिकनि 1 थारिखआवबो जोंना सिबिसालियावहाय बावो आरो ओमफ्राय जोंना दिनै आसिन मासनि लास्ट थारिखआवहाय न'खर बावो आरो बेनिनो लाहार फाहार खालामगासिनो गाइस जासिगोनानो आंना मोनाबाथाय होनोसै आरो लोगोनो रावबो गैया नालाय ओंखायनो थाब मावना लाग्रोदों आरो आङो दा मोनाबाथाय मोनालांथों लोगोफोर नालेंखरा हाखांबाय जगार जाखाजोब्बाय आंना गाइस नै स्पेसियेल साहा लोंनो गाइखेरखौनो दै ब्रां होदों बेखौ लोंखांनानै बाथौआव ओमफ्राय स्पेसियेल साहा लोगोफोर आं फुरा रेडि फैनो मा जगार खालामनो जादोंनो जे कृष्ण जगार खालामनो
बाथौआव लाइजौ होबाय लाइजौ होनानै ओमफ्राय थाखा थाइसे होनानै होबाय बेयाव फैसा थाइसे होनांगौ बेनिफ्राय माबानानै गय फाथै होदो गय फाथै होनानै ओमफ्राय बुट होदो होनानै थालिर होदो बेखौ मिथिबाय बिनि गाहायाव लाइजामखौ गांबा लाइजाम गांबा बनानै बेहाय बुरि सिंसे ओमफ्राय माबा बे बाथौ लाइजौखौ गेजेराव बहायनानै ओमफ्राय ओरै मोननै गाहायाव माबा मोनबा मोजां जायो लाइजौनि गाहायाव ओमफ्राय आरो बाहेरावहाय मोनथाम दे होमबालाय आं दा दसेनि उनाव हरफिनगोन गाइस माबा आरो आङो बावजोबनो रोङा नालाय ओंखायनो बाबानावहाय कल खालामनानै सोंग्रोना लाबाय आरो माबायदि होनांगौ होननानै ओमफ्राय दा होनोसै नोंथांमोनजों होखांबासो लोगो मोनसै माने केमेरामेन गैया केमेरा हमनो ओंखायनो थाब होग्रोना लानोसै ओमफ्राय नोंथांमोनजों लोगो मोनगासिनो उनावहाय बावनायखौ देखायनो हानाय नंला आरो गाइस जों दुब्लियावहाय लगायफैदों आरो नै खोमसि जाजोब्बाय नुलानो लगायहांबाय मोनसेयाव हैबावनांगौ हैजोबखांबाय आरो बेखौ दाउ दोनग्रायाव हैनोसै दुब्लियावबो दादैजों आं हैनानै फैबाय ओमफ्राय बाथौआवबो लगायखांबाय बाथौआव लगायखांनासो हैदों आरो मोनाबाय ओंखायनो मोजां नुवासै गाइस जों सानैजों फटक साफायदों लामायाव नोंथांमोननो बे फटकखौ देखायगोन आरो आङो नै लाइटआव जा एम्फौखा देखो फटक नायनाया बेस्थ बिथाङा आरो बियो केमेरायाव नायनो लाजिखायो आरो ओंखायनो नायाखै मिथिखायो आङो
नै माबा मागिग्रा पार्टिया बुट मागिग्राफोरानो Hi guys. Hello guys. Hi guys. आयौ जुमायजों एवना जाहैनो नोंसोरो जुमायजों गोथाव जानोसै न'आवहाय गोथाव जाहैथां जुमायजों गोथाव जानोसै बाय बाय